हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फरायहरफिननाय थाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयारबो खालामदो आरोना लोगोफोर बेबायदिनो आङो गोदान गोदान गुबुन गुबुन भिडिअस लाबोबाय थायो लोगोफोर दा नोंथांमोना नायदो लोगोफोर नै बियो आंनि हेन्डमेड आरोना स्टुल कभार ओमफ्राय दा नै बियो कमप्लिट जाजोबाखैना कमप्लिट जाजोबाखैनि लोगोफोर दंबावो नै बानायबावनांगौआनो दा नोंथांमोना माबायदि नुखो खिन्थाहरदो कमेन्ट सेक्सनाव लोगोफोर नै लोगोफोर प्लेनसो आरोना आं प्लेनखौनो जोबोद मोजां मोनो बेखायनो आङो प्लेनखौनो बानायबाय थायो आरोना लोगोफोर नै जि मोजां नुदोंना लोगोफोर नै वाव आं जि मोजां मोनदों आरोना गाथा दंलायो आरोना बेयो बेनि नङा लोगोफोर मानो होनब्ला सिङाव नै अलरेडि गांसे बखानाय दंखायो आरोना बेखौनो आं इउज खालामबाय थायो ओमफ्राय एसे मैला जाबाथाय सुनानै साफा बफिनो आरोना लोगोफोर बेबायदिनो नै एकदम हेभि आरोना लोगोफोर दा बियो समानानो जाबाय नैबे फुरानानिजों समानानो जाबाय नै एसे आसि थाइसे देरसिनलायबावबायसो आरोना ओमफ्राय आं बेखौ फेदेरबावगोन लोगोफोर नैबेयाव 1 2 3 ना नैबेयाव आङो 1 2 3 4 5 था बानायदों नालाय ओमफ्राय आं बे ग्रिनखौबो 1 2 3 4 5 बिदि बानायगोन आरोना इयो एसे अरबावगोन आसि थाइनै डार्क ग्रिन आरोना जोबोद समायखादों लोगोफोरनि ओमफ्राय लास्ट फिनिशिंआव आं मा कालार होगोन नोंथांमोना उनाव मिथिसिगोन आरोना दा नै आंनो जोबोद मोजां मोनदों आरोना कालारखौबो बिराद समायनाय मोनदों आरो लोगोफोर आङो नोंथांमोना माबायदि नुदों खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर जि मोजां नुदों नै डिजाइना बेबायदि आरोना लोगोफोर नैलाय जानांगौ नोंथांमोनाबो फसायदों नै लोगोफोर जि मोजां नुखादों आरोना उल्था सिदा खिथाबाय थाबाय आरो आङो बेखौनो माने आङो बेखौ जानाय बायदि मोनबायमोन ग्रोब ग्राबनो ओमफ्राय दा आङो खुन्दुङाबो दंबावो हिसाबै आं बेखौ ग्लोम ग्लाम खालामसै आरोना ग्लोम ग्लाम खालामसै जानायालाय जाबायमोन नै आरामसे समायबायमोन आरोना एसे फेदेरबावनोसै बेवहाय आसि थाइनैसो बानायबावगोन ओमफ्राय बिनि उनाव लास्ट फिनिशिं थागोन आरो लोगोफोर फिनिशिंआव मा कालार होगोन नोंथांमोना थारैनो नुनो मोनगोन आरो लोगोफोर दा माने आंनि आद्रा थानाय खामानिखौ आं स्टार्ट खालामफिननो हमबाय लोगोफोर मानो होनब्ला आंहा दा खामानिया स्र' जोबथ'बाय ओमफ्राय दा माने आङो बे आद्रा खामानिखौनो स्टार्ट खालामफिनसै लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं बोरै बानायो एसे देखायनि आं नोंथांमोनो 1 2 3 सेन लाबाय आरोना लोगोफोर मोनथाम ओमफ्राय नैबे स्पेस जायगायाव आं बानायसिगोन आरोना 1 2 नै ओरै लाबाय 1 2 ओरै लाबाय 1 2 नैबे 3था जाबायना लोगोफोर ओमफ्राय सेन लादो आरोना 3था सेन लादो ओमफ्राय आरो ओरै लाफिनदोलाय ओमफ्राय नै ओरै खालामदोलाय आरोना लोगोफोर बेबायदिनो न'से न'से बानायलांनांगौ आरो लोगोफोरनि न'से न'से बानायलांनांगौ नोंथांमोनाथ' थारैनो नुनो मोनबाय माबोरै बानायो आं नोंथांमोननो दिन्थिबाय ससेब्लाबो ओमफ्राय माने आङो सानसे लाबोगोन स्टार्टिंनिफ्रायनो बोरै बानायो बोरै खालामजेनो बेखौ आं स्टार्टिंनिफ्राय लाबोगोन आरोना लोगोफोर अब्लाना नोंसोरबो जायफोर गोसो गुदुं आखाइनि हाबायाव
थारैनो सोलोंनो हागोन आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों। लोगोफोर दहाय मावै मावनानै माने आंना खामानिया आद्रा जानानै थाबाय। माने नोंथांमोननि थाखाय आङो भिडिअ खालामफिनहांबायमोन आरोना। बे समावनो जोंहा एकदम गारि गंसे आलासि फैदों आरोना, बिसोर धुब्रियाव थांदोंमोन। ओमफ्राय जोंनाव हाबलांनो नायलांनो होननानै हाबफैनाय जादों आरो लोगोफोर। ओमफ्राय दा बिसोरो थांबाय। हाखु दाखु खबर मोनब्रबनाय नालाय लोगोफोर, ओमफ्राय जेबो बन्द'बस्त खालामनो हायासै। गाइखेर दंमोन बास साहा लोंहोहरबाय, गय दंमोन गय जाहरबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आं खामानिखौ स्टार्ट खालामफिनसै लोगोफोर, जोबथारनोसैमोन आरोना। बेलायनि लोगोफोर माने आङो रुगुङावहाय आं रेड कालार होदों नै लोगोफोर। ओमफ्राय नैबे क्रिम कालार आरोना, क्रिम कालारखौबो होबाय आरो आं लोगोफोर। माने क्रिम कालाराबो थोस्लाबजोबा, ओमफ्राय रेड कालाराबो थोस्लाबजोबा जाबाय। ओमफ्राय जिहेतु माने आं न'आवसो इउज खालामखागोन नालाय लोगोफोर, बेखायनो आङो बायबाय थाला होननानै जा खुन्दुं दं आं बेखौनो बानायनाय जाबाय आरोना। रेडजों क्रिम कालारजोंखौनो लागायदेरनाय जाबाय। ओमफ्राय दा नै जोबथारसिगोन लोगोफोर, नैबे मोनसेल'सै आरोना, नैबे न'सेल'सै। बेखौनो दहाय आं मावहांदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय फन फैबाय, ओमफ्राय हाबलांनो नायलांनो होननानै बुंबाय नालाय, ओमफ्राय दे फैदो होननानै लिंहरबाय आरोना आं लोगोफोर आलासिफोरखौ। ओमफ्राय गोबावजों खनसे नुलायलायनाय नालाय मोजां मोनबाय आरो, रावबो नङा गासिबो न'नि गोजासोमोन आरोना। जाबाय लोगोफोर, जोब्बाय। आं बस'नोसै आरो बे गोजाया एसे गुरै जादों आरोना खुन्दुङा। बाखि गासिबो खुन्दुङानो गोरा गोजा, आं रेड कालारखौ गुरैखौ मोन्दों आरो नै लोगोफोर। बिथिं आं क्रिम कालार होबाय लोगोफोर, नै क्रिम कालार होबाय आरोना आङो। बिथिंजाय आं क्रिम कालार होबाय, ओमफ्रायहाय नैबे खननानै होनोसै आङो। गासिबो रेड कालार जाजोब्बाय आरो दा नोंथांमोननो बनानै खिथानोसै आरोना आं लोगोफोर माबायदि नुयो। नायदो लोगोफोर, नै आं दा थुलाव बबाय आरोना। नै क्रिम कालारा ओरैजाय जाबाय, बेयो रेक्टेंगोल जाबाय नालाय लोगोफोर। नै थुलनि महरा जेरै थिग बेबायदिनो बानायथारबाय आरोना आङो। बेलाय गुसुङै क्रिम कालार, गोलावै रेड कालार आरोना लोगोफोर। नायदो नै फिदिं खिथाबाय आरोना आङो। नै लोगोफोर एसे समायबाय आरोना खुसिजों। बेलाय बिराद समायनाय मोनबाय आङो। सिगां बे आं बबाय थाग्रानिफ्राय देरसिन जाबाय आरोना ग्लोमनो। बरिया मोनबाय आरो आङो दा। बेलाय लोगोफोर, बेलाय सानि डिजाइनाथ' बेनो जाहैबाय नै। अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय, फारसेनिफ्रायनो देखायजोब्बाय आं लोगोफोर। ओमफ्राय कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो लोगोफोर माबायदि नुमारदों आंनि बे स्टुल कभारखौ। नै आं खुन्दुं गैयिनि थाखायनो आं बेबायदि खालामबाय, सेम कालार होआसै आरोना। लास्टावहाय क्रिम आरो रेड होनाय जाबाय लोगोफोर। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय। बाय बाय।